मामिखौ नाङा मोजां मोनो दा नोङो हेलो गुड मर्निं वेलकाम टू एडी फेमिली दिनै आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै नोंथांमोननि सेराव फैलायबाय नायलांबाय थादो नोंथांमोना दिनै आङो मा खालामो बहाय थाङो फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामो जोंना दिनैनि ओंख्रिया नारजि ओंख्रि जागोन आइया सोमनानै दोनखाबाय खामानि जि दुगि जानानै दं नायनोबा नायलाय लोगोफोर उन्दुलायदों गारि गाखोनो मोननानै नुबाय उन्दुनो ओंखारलायबाय नामा नोङो फैदो फै दस्रासो मोखां जालायो फैदो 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 मा फैदो फैदो सुना फैदो दुनसि जा फैया मामिखौ नाङा मामिखौ नाङा आरोखि नोंनो नै आइया नारजि संनो जिरायहांबाय दा सदा हरबाय सासेया होख्रावगासिनो नारजि र' मोनबाय थाथोंसैनो खोबनानै दोनथ'बाय दा फिसाजोआ नै बाव इसिङाव हारसिं दंगासिनो नै होख्रावगासिनोमोन आङो दा नारजियाव होनो थाखाय बेदरखौ गेसाव संफैबाय आइया अरदाबाव नारजिखौ संगासिनो नारजि संग्राफ्रा सानै संखादों दिनै नारजिखौ गोथाव जाथारसिगोन खोमा बिमानैजों रायलायगासिनो साराया गिदिंबाय नै हमनांगौ दे थाथ' नों थाथ' दसे थाथ' दसेल' थाथ' दे आइया दा नारजिखौ खादौजों एकदम एग्लिगासिनो थाब गेब्लेनायनि आंना बेदर एवनाया जाबाय नारजियाव होनो थाखाय एवनाया ओमफ्राय दा माखासे हायनानै दोननोसै ओमफ्राय माखासेखौ आंनि थाखाय सारायावनो दोननानै ओमफ्राय बेयावनो आङो आलु आरो टमेट' हरनानै संफिननोसै नारजियाव होनो थाखाय हायनानै दोनखाबाय नै बेखौ आलु टमेट' होनानै संफिननोसै आङो नै ओमफ्राय फिसाजोआ मा खालामगासिनोथाय हरनो नुबाय माबायदि गेलेखुमादों इयो दैजोंसो गेलेदों ओइ बिदि गेलेयो मोजां मोनलायदों नोङो मेमब्रां जालायबाय मोखाङा बिदि गेलेनो मोनबासो मोजां मोनो दा नोङो मा खालामदों नोङो दुस्ट' मोखांसो फोथा फुलाजोब्बाय मोखां सुदों नोङो दैजों बेदरा फिसा खालामनानै खोबनानै दोनसै जोंना नारजि ओंख्रिया जि आराम गेब्लेबाय नै ओमफ्राय दा जोंनि न' खाथिनि आइमोनहानि थाखाय आइया आलदा हायनानै दोनखाबाय बिस्रा अमा बेदर जाया नालाय ओंखायनो अमा बेदर होनायनि सिगांनो आलदा हायखाबाय ओमफ्राय दा उननिखौ जोंहा अमा बेदर होसिगोन आरो आइया गावसोर जागोनखौ अमा बेदरखौ हरनानै आरोबाव दै एसे आलहायनानै हरबावबाय आइया आंना बिदि जागासिनो आं आलुखौ जि गिदिर हाफ्रांबाय बेदरानो फिसा गोदानायसोमोन
दहाय सदा होदोंमोन ओमफ्राय दा खारै एसे होदेरबावबाय दुन्दिया हरबाय नै आइया आंनाबो अमाया मोनबाय नै लोगोफोर जों दा ओंखाम ओंख्रि संखांनानै लावगाव थांनो ओंखारबाय आबैनो ओंख्रि हैनो दिनैनि नारजि ओंख्रिखौ आबैनि थाखायसो संखादोंमोन आबैया जानो लुबैदों होननायखाय आबै मानि आइनि बिमा आरोना लावगावआव बियो जानो लुबैदोंनो बिनि थाखायसो संदों दिनै नङाबा जोंनि ओंख्रिया बेलेगसो जागौमोन आरो बेयावनो थांनो ओंखारबाय जोङो दा ओंखाम जाथ'लायासै जोङो डाइरेक्ट ओंखारबाय दख'नाल' सोलायबाय आङो बिदिनो थांसै ओंखामबो लाबाय एसे ओमफ्राय नैबाव नारजि ओंख्रि मैथ्रुबो जानो मोजां मोनथारोनो आबैया स्टार बेरायनो मोनगोनखाय मोसालायथारदों आयु आयु आबैयालाय आबैया आयु माबा माथो नाथुरा बिराद मोजां जादोंथार बेलाय फैबाय फिसाजोआ उन्दुबाय आइया साथा लादों आबैनो लोगोफोर नै बेनो जोंना आबैया आइनि बिमाया हायाव जिरायनानै दंगासिनोमोन आबैया 100 बोसोर बारबायनो लोगोफोर ओमफ्राय बैसोआबो बारा जाबाय नालाय दा ओमफ्राय गावखौ बांद्राय जोथोन लानो हाला आरो आइया आबैनो ओंखाम होलांखानो होननानै ओंखाम हायगासिनो नै आबैया ओंखाम जागासिनो नै गेलेगासिनो गेलेनो मोजां मोनथारबाय बिसोरो मोजां मोनदों नोङो थाबायनो दाबो रोङा बेहा गियो थाबायनोनो खुसि जाथारदों हैया जोले हिया र' दे जाजोब्बाय आराम जाजोब्बाय आबैया ओंखामखौ नारजि जानो लुबैथारदोंमोननो जि आराम जाबाय नै साथाया नोंना थखनबो थुजागोन साथाया सोरनावबा लांनानै गारबोदे नोङो थखन नांलायनाय नंला न'आव फैफिनबाय बिराद ओंखाम उखैबाय ओंखाम खुरनोसै दा बेथ'